बरायफिनलायबाय फिन खेबसे बयखौबो चेनेलाव जायफोरा मोजां मोनो एसे भिडिअखौ नायलांदोलाय आरो नोंथांमोना मिथिनो मोनखाबाय भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो थ' जागायलांदिनि बारा गोलाव खालामनो सानाखै आरोना थ' एक्चुअलि नैबे समावहाय आङो दा फोथाराव दंफैयो माने आङो दिनैहाय एसे मेचिन नेबाय थादोंमोन नैबे माइखौ हानो माइया माने हानो जाबायमोन आरोना मोजां जादोंमोन माइया एकदम बरियानो हानो जाखाबायमोन आङो सिगाङावबो दिन्थिबाय थाखादों दा माने मेचिना फैयासै दिनैहाय दस्रायाव माने हाबाय थादोंमोन निस्सय हाखाङाखै जानांगौ हाखाङोब्ला गाबोनफोरसो फैसिगोन आरो ना थ' आङो दसे नेदोंमोन माने दासिमबो माथो सफैयासै दिनै फैगोन होनना बुंदोंमोन आरोना दस्रायाव हाबाय थादों जानांगौ दा जियानो हक आङो सुंद'हैनो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय रायजोफोर थ' माथो बुंबावनो आरोना थ' मोनसे भिडिअ नुनो मोनगासिनो दङ फेसबुकआवहाय थ' आङो दाखालिबो फेसबुकआव आपल'ड होदोंमोन माने हागिस गानहोनाय थ' जोंहा फेसबुकआव बिराद ट्रेन्डिंआव दङ जोङो सिनायनो मोनखायो बयबो स' नामा थग्रोन नामा थ' फेसबुकआव जेरै दं एरैनो नामखा आरोना थ' जोङो बयबो मिथिनो मोनखायो आङो आवगोलाव भिडिअ लाबोदोंमोन बेबायदिनो आब' कनजितानि सायावबो थ' फंनैसो बेबायदिनो बुंलांदोंमोन आरोना थ' आङो गेजेर गेजेर बेबायदि भिडिअ लाबोबाय थाखादोंमोन नाथाय आङो बे साननैसोआव लाबोनाय जायाखै खारन पार्सनेल सोरनिबा बाथ्रायाव हाबैनानै भिडिअ बानायनाया मोजां नङा थ' बिनि थाखायनो लाबोनाय जायाखैमोन आरो दा जियानो हक आङो दिनैहाय फंनैसो बुंनो थाखाय नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय दा जोङो नैबे थग्रोननि भिडिअबो गोसारबाय थानाय नुनो मोनदों जेरावनाखि बेबायदि हागिस बायदिसिना माबा माबि मानसिफ्रा गानहोगासिनो दङ दा सोर गानहोदों आं मिथिया सेंग्राफ्रासो गानहोदों ना सिख्लाफ्रासो गानहोदों दा बेखौ ना बुरिफ्रासो गानहोदों मिथिला आरोना जायखिजाया हागिस गानहोनानै फेसबुकआव स्ट'रि होबाय थानाय नुनो मोनदों आरो थ' माथो बुंबावनो दा निस्सय एसे टेनसनाव दं जानो हागौ थग्रोनाहाय थ' बेबायदिनो भिडिअसबो नुबाय थानो मोनखायो फेसबुकआव आपल'ड होबाय थाखायो बिथाङाहाय दा जियानो हक आङो जेबो बुंनो सानाखै जास्ट माने सोर गानहोखो बे हागिसखौहाय थ' बेखौसो आरो मानो गानहोखो थ' एसे कमेन्ट बक्सआव आंनो खिन्थाहरोबानो जाबाय बे हागिसखौ मानो गानहोदों थ' एसे आंबो मिथिनो लुबैयो थारमाने ससियेल मिडियायाव थाबाय थायोथ' फेसबुकआवबो थायो आंबो थ' बेखायनो आं एसे मिथिनो लुबैदों आरोना थ' मानि थाखाय बे हागिसखौ गानहोखो थ' हिन्जावाथ' निस्सय दस्रायावसो दंहैयो जानांगौ ना जोङो खारनाय बायदिसिना बेबायदि मिथिनो मोनबाय थादों भिडिअसफोर नायनानैहाय थ' दा जियानो हक आङो जेबो बुंनो सानाखै बिसोरनि पार्सनेल बाथ्रा मा जादों मा जायाखै जोङो गोबांथार सिगाङावबो भिडिअसफोर नुबोबाय थादों भाइरेल जाखानाय ना जाथायखौ बयबो मिथिनो मोनखायो निस्सय बेखायनो आङो बुंनो सानाखै आरो दा हागिसखौ सोर गानहोखो आरो मानो गानहोखो थ' बेसो एसे माने गोसोआव सोंलु जानानै दं थ' लोगोफोर एसे मिथियोब्ला खिन्थाहरोब्लानो जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आङो गोलाव खालामा गोजोन्थों बाय